सेंग्रा सिख्ला फैनानै थिखा बुलायफैनो इयावहाय गोबोर खोन्थाबाय आं नोंथांमोन। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय। दा एसे गिदिं गिदिं बेरायबायदों जोङो बार जाबाबायदों लोगोफोर दं नै ओरै सानैसो। दा बेनो जाहैबाय रुमाव उन्दु मैया सानसे गारि गाखोनानै एकदम खर' सानानै दङ। ओंखायनो बार जादों एसे गोसोफोरखौ फ्रि खालामनो थाखाय। नोंथांमोना सोंहरोलाय बहाय दंहैयो होननानैहाय आङो दा माइसुराव सफैबाय। माइसुर बिजय नोगोर होननायावहाय वाटार टेंक सार्केल होनदोंना माने बिजय नोगोर वाटार टेंक सार्केल बे खाथियाव दङ आङो। ओमफ्राय जायगाफ्राखौथ' आं इसेबां फसायाखै, माने गोसोखौ खोमसि खोमसि मोनदों। अखाल 2014आव खनसे फैला हरनि 3थायाव खारलांफिनदों आं 6थायाव मोनफैनाया। ओरैबायदि बिल्डिं मोजां मोजां बिल्डिं दङ नै, होमब्लाबो गोसोआ फसायाखै मानोथाय। जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि बिल्डिं लुनो हागोन ना हालायरा। न'फ्रा जायगायाव ओरैबायदि नै एकदम गामिसो बेरायदों जोङो। ओरै नायदो एसे मबाइल सावखलाबायग्रा थायोलै, बेखायनो गिदबलाय लाङो आं बिदियावहाय मबाइल सुट लालाबायनोहाय। बेयाव गैया सावख'वानाया। बेंगलरावहाय बिदि दालाखा मबाइलखौ साबख'नानैहायसो लाना थांखायो। दामि मबाइला साबख'नानै लांगोन आरो। दा जों ओरै बेरायबोबाय ओरैहाय, ओमफ्राय ओरैथ' थांनाय जानाय नंलिया, ओंखायनो ओरै गिदिंलांफिननायसै जोङो आगसिथिंजाय। माइसुर टाउनखौ देखायबाय नोंथांमोननो नै। न'फ्रा ओरैबायदि, बियो मेन रड जाहैबाय ना, मेन रड। दा नै बिथांमोननि रुमाव दंफैयो आङो। गाबोनसो खामानि नायगोन। ओरै गिदिर बिल्डिंफोर दं, हटेलफोर दंलाबायो, गारि सुग्रा। बे जाबाय शपिं हल। बेबायदि मुरथिजों मालाबा फानि भिडिअ खालामगोन आं र', नोंथांमोननो देखायगोन। ओमफ्राय जायगायावनो लामा ओरैबायदि डेभलप नुयो जायगाफोरखौहाय नै। माने बिसिनि जायगाखौ ओरैबायदि डेभलप नुयो, न' बांफोरखौ लामा सामाफोरखौ नायोला। जोंनि जायगायाव दा इसिबां डेभलप गैया, गोदोसोनाय जोंनि जायगायाबो हाजो साइज, बेयाव गोजौ बेयाव गाहाय। बेरायनाय नामैहाय ससे बानायबाय बे ब्लकखौहाय। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव हरब्लानो जाबाय थेवनो। बै रडजों ओरै थांदोंमोन जों नै, बै रडजों। जों ओरै गिदिंना फैबाय, दायो ओरै दावखोफिनबाय। मोननैबायानो जों थानाया बेयावनो, बारा गोजान गैला। दा रुमाव थांफिननायसै लोगोफोर, दसे सम ओरै बेरायलाबायबाय। मालाबा सम मोनला नोंथांमोननो एसे मोजां जायगा देखायलाबायगोन। बेखिनियानो आरियालि जादों नै। ओरै जों नोगोद गिदिर बे सार्केल, बेखौ सार्केल होननानै बुङो। ओमफ्राय दै थिंखि दं बेयाव गिदिरनो। बास स्टप, बे बास स्टप ने। नोंथांमोननो रडआ एसे देखायनाय आङो। दा ससे ओरैनो बेरायलाबायना फैबाय बार जालाबायनो थाखाय। ओमफ्राय लोगोसे नोंथांमोननोबो देखायफाबाय, नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। गिदिर दै थिंखि दङ बेयावहाय, एसे देखायगौमोन आं। वाटार टेंक गोगोम दं नै बेवहाय, मोनथाम। आं थानाय एरिया बे एरियानो नै। ओरै थांनानै ओरै गिदिंलांनांगौ आंनिया। गेस्ट हाउस रुम लोगोफोर बियो नै। गेस्ट हाउस रुम ओरैबो नै। बे दस्रा मालिकनिसो, बे जोंनि रुम, आं थाफैनाय रुमावहाय दङ आरो बेयावनो।
मा बथल सेंग्रा सिख्ला फैनानै थिगखा बुलायफैयो नै इयावहाय लोगोफोर खोन्थाबाय आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय दा नोंथांमोननो गेस्ट हाउस रुम बियो आयु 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 बोरैबाला दरजा जिलायो होनबाय दा सेंग्रा सिख्ला बुलायफैनाया इयावहाय ओरैबायदि बुलायो ओरैबायदि बुलायखायो जाहैदों सिख्लाफ्राथ' आखाइया सिङाव थाखायो बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगा ससे नोंथांमोननो देखायबाय